बर' माहारिनि सासे दिथागिरि, बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि, सासे लिरगिरि, सानसुमै बर' हारिखौ गोसो गोरबोजों मोजां मोनग्रा सासे जोंनि अलंबार बिथाङा रुंसारि जालांबाय दरेन बर' सारा। जों बयबो दिनै बेवहाय बाहागो लाफैदों बिथांखौ बिबार बावनायजों लोगोसे गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ जोङो सिबिनो थाखाय आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों बिथाङा अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो बेनि थाखाय अबंलावरिया मोजां जायगा होगोन बेनि थाखाय आर'ज गाबदों। आरो बिथांनि जि जिउ सोलेर जों बर' माहारि हिसाबै बिथांखौ जों बयबो मान होयो। दा नंखायनो बिथांखौबो आं आर'ज गाबदों जे बिथांनि न'खरजों लोगोसे गासैखौबो अराय सम बिथाङाबो बोर सारस्रि हरबाय थायो। आरो बिथां रुंसारि जालांनायनि उनाव बिथांनि दुखुथिया न'खरनि फारसे बिथांनि अनजालि बिसि एबा बाजै आरो बिथांनि गासैबो फिसाफोर बयबो आलो गोजोनै थाथों बेनि थाखाय जों बयबो आर'ज गाबदों।